सनाफोर एभ्रिवान दिनै मर्निं नैबे फुङाव नैबे आथा सालिनायजोंनो नोंसोरखौ बरायहरनानै लाग्रोनाय जाबाय। आंनि चेनेलखौ जाय नायनो मोजां मोनगिरि नोंथाङा आंनि चेनेलखौ नायोब्ला जोबजासिम नाय, अन्नानै लाइक खालाम, साबस्क्राइब खालाम, कमेन्ट खालाम। दिनैनि दिनाव मादैया नोंसोरनो मा मा दिन्थिलांनो हायो दिन्थिलांनोसैलाय। बिदिब्ला सनाफोर दिनैनि दिनाव आंजों लोगोसे थफायदोलाय। बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामलांसै दे सनाफोर दे इखिफोर दे। बिबार खानोसै सनाफोर। फुजानि बोथोर फैलायबाय, फुजा। गुफुरा जि मोजां बारदों, अखा मोननानै दाखालिफोर गैथ्रामोन। बिबारनिनो जि अभाब जायो एखमबा। जोंहा दिनै आइ बिमा बिस्वहरिनि फुजानि दिन दङ नालाय, बे बिमा बिस्वहरिनि थाखाय बोसोराव जोंहा खनसे बिमा बिस्वहरिनि प्रसाद होयो। जोंहा जैग' होफेरा आरो। बे जोंनि बिमा गुरु श्रीमती 1980 सालाव मा होनो उजिनाय बियो मोसौ लावखारसोमोन बिमा गुरुआ। ओमफ्राय बिनिफ्राय मालाय बेखौ इसोरा बेनो मोसौ गुमनायाव इसोरा होदों। दा बेनो जोंनि गुरु आइ बिमा श्रीमती। इसोरा बेखौ नाम दोनदों, ओरैनो लबस्रिसो होनो बिमा गुरुनि नामा। ओमफ्राय मालाय इसोरानो मालाय बेखौ मोसौ गुमग्राखाय श्रीमती बिमा गुरु नाम दोनदों। 1980 सालाव जांख्रिथाय होनाय बे बिमा गुरुआ। बिनि धर्मखौनो हाजार बोजों जायगायाव उथिहैबाय। बिनि सक्तिखौ लांनानैनो बिमा गुरुआ दा जोंना बुरिबाय सिबाय, बैसोबो गैला जाला। दे एसे होनदो आइ बिमा गुरुआ। जाला आंहा बैसोआनो देरलांबाय, गैला जालिया। बिमा गुरुआ सक्तियानो गिलु बालुमोन बिमाना। दा जोंहा बिनिनो भक्त जानानै दं बिमा गुरुनि। बयबो खेराइ माराय सिखोन आजार बायदिसिनायाव थांजोबनाय बयबो बेनोनो प्रसाद फला बिमा गुरुखौनो हाहोबाय आङो। बिमा बिस्वहरिनि थाखाय जगार खालामनानै फटकआबो नस्थ' जाबाय नालाय, बिमा बिस्वरखौ जोंहा नैबे बिमा गुरु लानाय फटकजोंसो होयो। गावनि स्थानाव फज'हैनोसै बिमानि स्थानाव। फुजायाव जिरायजोब्बाय। माखासेया गावबागाव खामानियाव थांजोब्बाय नालाय, नै जों हिनजावफोर आरो आफाल'सै। आरो नोंबो सनानि मन्दिराव, सनानि आश्रमाव, सनानि जायगायाव जों दरखंआव जिरायबाय, बिमा गुरुआ सिङाव हाबबाय। जोंना हनै बान्दारखलायावबो जोंहा साखि होदों नै सनानि मन्दिराव सारि खना सारि नायथिनानै हाथारनांगोन नामदोंखौ बिराद गथ' गथाय दङ। फुजाया नै जोंना जोबनोसैनो बिमा गुरुआनो। नै जोंहा बाख्रिनि दरखंआवबो बिमा बान्दारखलायावबो साखि सावनाय जायो। जोंहा बिस्थिबार समबार बेहाय इसिं दंखायो नालाय, जोंहा बेहाय बिस्थिबारजों समबारजोंल' होनाय जायो। बाख्रिया नै जोंना माइ दोनथुमगिरिया बिमा लोखिनि बेबो नै जोंनि बुरा बाथौ। जोंहा बुरा बाथौआ बिदिनो खुलुमो। जोंहा गोदान दानि मदार्न जुगनि बानायथ'वाखै। बाहाय ओरैनो साखिल' होबाय बिमानोबो प्रसाद होनानै। मिस्थ्रिफोरनो साहा हैनोसै नै सनाफोर। नोंस्रा जाखांजोब्बाय बुरिया? बिसोरनोबो नै जोंहा दालिजों फुरिजों होदोंमोन बिहा आइ गुरुनो। नै सनाफोर फुजा होखांबाय, जोंहा माबाबाय। दाना नै जानोसै। दालि जल, खांख्रिखला भाजि, फान्थाव भाजि, मैखुन भाजि, पापर, बानलु थाइनै लाबाय, लेबु लाबाय। जानोसै नै मादैया मिरामिसबाबो गोगोमैनो एसे जानोसै। नायलांदो दे सनाफोर, मिरामिसबाबो जानो लुबैनाङा आंनि जानायखौ।
banyak. Mereka bayi hai sikap dan demana dah hari ni video ku saya nak demi mesti. Sikap apa ni dene ya, bahaya biar ni. So udah membinu. Kuma? Kuma? Binu alek kuma binu. Binu alek kuma binu. Nunggu kaya sebab apa sih? Jenis tak kadang. Mantap. Anh đây là làm bê trắng nè. Ăn cô liền thằng làm bê. Năng lại, đeo sụp